खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो रायजोआव दा पन्चायत बिसायख'थि खुंनायनि थासारि गैला बे खोथाखौ बुंथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा रायजोआव पन्चायत बिसायख'थि खुंनायाव गोबां बेले-बेजे बियाब दाफामनायखौ लानानै माखासे सुबुंफोरा गुवाहाटी हाइकर्टआव अजद होदोंमोन बेनिखायनो गुवाहाटी हाइकर्टआबो पन्चायत बिसायख'थिनि थाखाय नटिफिकेशन फोसावनो हाथ'नाय नङा होननानै राय होदोंमोन दा गोदानै राय होफिनबावबाय गुवाहाटी हाइकर्टनिफ्राय माखासे पन्चायतफोरखौ एंगारनानै बिसायख'थिखौ खुंनो हासिगोन होननानै राय फोसावदों गुवाहाटी हाइकर्टआ नाथाय दा बे समाव जोंनि आखायाव बिसायख'थि खुंनो हानायनि समय गैला होननानै बुंथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मानोना दानिफ्राय से दाननि गेजेराव बिसायख'थि खुङोब्लाबो फैगौ 14 अक्ट'निफ्रायनो मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजादा जागोन बेनिखायनो बिसायख'थिनि थाखाय काउन्टिं हलखौनो मोननाय नङा बेनि अनगायैबो बिसायख'थि खुङोब्ला गासै गामियावनो बिसायख'थिनि थासारि सोमजिगोन जाय फरायसाफोरनावबो गोहोम गोग्लैगोन बेनिखायनो दा बिसायख'थि खुंनायनि जेबो थासारि गैला बैसागुनि खाथि खाला पन्चायत बिसायख'थिखौ खुंनाय जासिगोन होननानै फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा आमेरिकानि लस एन्जेलिसआव थांनाय माखासे साननिफ्रायनो गिख्रंथाव अर खामगासिनो दङ अर खामनायजों दासिम गासै 16 सुबुङा जिउ खोमानो गोनां जाबाय आरो गोबां सुबुङानो दासिमबो गोमानानै दङ माखासे जायगायाव अरखौ खोमोरनो हादोंब्लाबो बार बारबाय थानायनि थाखाय अरा गोसारनायनिफ्राय गोसारलांदों 37,000 एकार हायाव अरा गोसारदों आरो 12,000नि गोबां न' बां बिल्डिंफोरखौ अरा मनग्लाबदों फिसा फिसा ओनसोलफोराव अरखौ खोमोरनो हानाय जादों नाथाय गोबां जायगायावनो अरखौ खोमोरनो हायाखै आरो अरा गोसारनायनिफ्राय गोसारलांदों जायजों 16 सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जादों आरो दासिम गोबां सुबुङानो गोमानानै दङ 1,53,000 सुबुंफोरखौ रैखाथि गोनां जायगायाव थाहैनो थाखायबो बिथोन होदों सरकारा पाब्लिक हेल्थ इमारजेन्सिबो फोसावनो गोनां जादों मानोना गोबां अर खामनायनि जाहोनाव गोबां उखुन्दै खुदों जाय उखुन्दैजों सुबुंफोरनि देहायाव गोहोमबो गोग्लैनो हागौ बेनिखायनो सुबुंफोरखौबो रैखाथि गोनां जायगायाव थाहैनो थाखाय बिथोन होदों सरकारा फोरमायथिनो गोनांदि लस एन्जेलिसआव थानाय 35,000नि गोबां न' बां आरो फालांगियारि फसंथानफोराव बे समाव मोब्लिब गैयै जादों गोबां लुथिनाय जाथायबो जादों अर खामनायखौ लानानै माखासे दुथां आखुनि सुबुंफोरा लुथिनायनि खाबुबो लादों गावसोरखौनो अर खोमोरग्रा बिफाननि मावथिफोर बा पुलिस प्रशासन होननानै माखासे न' बांफोरनिफ्राय आरो फालांगियारि फसंथानफोरनिफ्राय लुथिदोंबो दुथांफोरा आरो पुलिसनि आखायाव हमजानोबो गोनां जादों अर खोमोरनो थाखाय नांथाबनानै खामानिखौ मावदों सरकारा हेलिकप्टारनि गेजेरजोंबो अर खोमोरनायनि खामानिखौ मावबाय थानायखौ नुनो मोननाय जादों नाथाय बे समाव अर खोमोरनो हाथ'वाखै सरकाराव गैयाब्लाबो बिपिएफनि एमएलए रबिराम नार्जारिखौ जौगालु बिथांखिफोरनि खामानि मावबाय थानायखौ नुनो मोननाय जादों दा फिन बिथाङा लामा बानायनो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवदों गावनि बियाब भावरागुरिनिफ्राय लानानै शक्ति आश्रमसिम लामा लुनो थाखाय 3 अन्थाइ खाम्फा गायसनदों बिथाङा बे लामानि गेजेरजोंनो गसाइगाव साब डिभिजननिफ्राय क'क्राझाराव थानाय बिटिसिनि गाहाय मावख'सिम थाङो आरो देहा फाहामसालियाव बेरामिफोरखौ लांलाय लाबोलाय खालामो नाथाय लामाया थांनाय 2020 मायथाइनिफ्रायनो बायजेनदों होननानै फोरमायथिदों एमएलए रबिराम नार्जारिया नाथाय लामा फाहामनो थाखाय बा लामाखौ गोदानै बानायनो थाखाय दानि बिटिसि सरकारा जेबो बिथांखि लायाखै आसामनि गिबि मन्थ्रिजों सावरायनानैसो मुख्यमन्त्रि उन्नत पक्किपाट निर्माण बिथांखिनि गेजेरजों लामा बानायनायनि खामानिखौ मावनो आखायाव लादों आरो लामा बानायनायनि खामानिया दानिफ्रायनो जागायजेनसिगोन होननानैबो फोरमायथियो बिथाङा ओजोंहाय UPPL दोलोनि खामानि मावनायखौ लानानैबो सोंखारियो बिथाङा बुंथिदों दि UPPL दोलोआ खुगायाव बुङो मोनसे आरो आखाइजों खामानिखौ मावो मोनसे जेराव बिटिसिखौ सुइजारलेण्ड बानायनो खोथा होदोंमोन नाथाय नोरोखसो बानायनानै दोनदों न'खर साख्रि होनो रादाय होदोंमोन नाथाय मोनसेबो साख्रि होनो हायाखै आइजोफोरनो 75,000 रां होनो रादाय होदोंमोन बेबो गैया बिटिसि ओनसोलाव जौगालु खामानि मावनो थाखाय गोबां रादाय होदोंमोन बबेयाव नुनो मोनदों बबेयाव गोदान लामा फसंथान नुनो मोनदों जेबो गैया होननानै बुंथियो बिथांमोनहा कम्बल राननायनि राजखान्थि खालामदों होननानैबो बुंथियो नाथाय कम्बल राननायनि राजखान्थिखौ लानानै साननो गोनां जेबो गैया बिथांमोनहा गेदेर रादाय होनायखौ मावनो हायाखै दा बिथांमोनहा गाहायाव फैनानै मुस्रि कम्बल खुन्दुं राननानै राजखान्थि खालामदों बबेयाव सुइजारलेण्ड बानायनो रादाय होदोंमोन नाथाय बबेयाव मुस्रि बबेयाव न'खर साख्रि होनो रादाय होदोंमोन नाथाय बबेयाव खुन्दुं नाथाय बेफोरबायदि जों बारग'आ रायजो राजाफ्रा थारलायै बिथांमोननि सोरखारखौ नेवसिबाय आरो हाग्रामा महिलारिनि सोरखार फैफिनगोन होननानैबो बुंथियो रबिराम नार्जारिया
लामा सामायाव हाखर हाला नुयोब्ला मबाइलजों सावगारि सेबखांनानै मोनसे एपआव दैथायहरोब्ला साननैनि गेजेरावनो बे लामाखौ बानायनानै होनाय जागोन। बेखौ बुंथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। लामा सामा फाहामनो थाखाय गोदान थांखि लानायखौ फोरमायथिदों बिथाङा फोरमायथिदों दि लामानि गेजेराव हाखर हाला बा लामाखौ गावस्रानाय नुयोब्ला बेखौ गोख्रैनो बा लोगो लोगो सावगारि सेबखांनानै फट'जों लोगोसे लकेशन बा लेटिट्युड जिअ'फेन्सिं होनानै सावगारिखौ मोनसे एपआव दैथायहरोब्लानो साननैनि गेजेरावनो बे लामाखौ मावनायनि खामानिखौ मावगोन। नाथाय बे एपखौ दा बानायनाय जाथ'वाखै। थाबैनो बानायनो थाखाय PWD बिफानखौ बिथोन होनाय जादों। 2 दाननि गेजेरावनो बानायनानै दिहुननो थाखाय बिथोन होनाय जाखाबाय होननानै बुंथियो बिथाङा। गिबियाव गुवाहाटी, तेजपुर, जरहाट, डिब्रुगड़ आरो सिलचर बे 4 जिल्लायाव बानायग्रोनाय जागोन। उनाव गासै आसामावनो बेखौ बानायनाय जागोन होननानै बुंथियो गिबि मन्थ्रि बिथाङा। मागो दमासिनि रंजाफुबाय थानायनि गेजेरावनो रायजोनि माखासे जिल्लाफोराव बोथोरा गोहोम खोख्लैनो हागौ। दिनै आरो गाबोन माखासे जिल्लाफोराव गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों बोथोर बिगियाना। जेरै दिनैनि सानाव शिबसागर, चराइदेव, डिब्रुगड़, तिनसुकिया बेफोर जिल्लाफ्राव गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों। मोफ्लामनायजों लोगोसे खोरोमनाय आरो अखा हानाय जानो हागौ। ओजोंहाय काछार, हाइलाकान्दि, करिमगन्ज बेफोर जिल्लाफ्राव दिनै आरो गाबोन गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों। गोबां खुवा खुनाय जानो हागौ बेफोर जिल्लानि माखासे जायगाफ्राव। देबरगाव प्राइमारि UPPLआ गरिब सुबुंफोरनो कम्बल राननानै होदों। BTCनि गाहाय प्रमद बर' बिथांनि बिथोनाव WPT बिफाननि गेजेरजों कम्बल राननानै होदों। 14 गामिनि गासै 90 गरिब थाखोनि आइजोफोरनो कम्बलखौ राननानै होनाय जादों होननानै फोरमायथिदों। लोगोसे मेम्बारशिप ड्राइभबो लानाय जादों होननानै फोरमायथिदों। नखराव बा रायजो जानायाव गोनां जानाय फिसा फिसा मुवा बेसादफोरखौ रायजो राजाफोरनो अनसुंथाइ होदों होननानैबो फोरमायथियो। 2025 मायथाइया जोंनि थाखाय गेदेर दावहा जागोन आरो बेनि थाखाय UPPL दोलोनि गासै मावथिफोरानो थाग थियारिखा होननानै बुंथियो। लोगोसे देबरगाव बियाबनिफ्राय UPPLनि MCLA मोननो हागोनखौ फोथायनाय दं होननानैबो बुंथियो UPPL दोलोनिफ्राय। दिनैनि भिडिअ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो। लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।